खोला गंगिया रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बानजायनायाव जे ब्रैथि खेबनि बेयाव रंजालि बैसागु गेवलां रंजालि बैसागु फालिथाय बेखौ खालामनायाव आंखौ आलासि हिसाबै लेंहरनायनि थाखाय आङो गिबियावनो खुंफुं आफादनिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावदों आरो बेयाव बाहागो लानाय गासै 13था गामि बे 13था गामिनि रायजो राजाफोरा बेयाव बाहागो लादों आरो आं सान्दों बेयाव बयबो बाहागो लानायजों हाबाफारिया रंगिना संगिना मोनसे महर मोनदों बेखायनो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आङो बेखौनो बुंनो सानो जे बैसागुनि जे गुबै आखुथाय बर'फोरनि जे आंगोसिन रंजाथाइ फोरबो बे बैसागु फोरबोनि जे गुबै आखुथाय बेखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे बर'फोरनि जे दोरोङारि दामनाय देनाय दोरोङारि माने माखासे खुगा मेथाइ बेफोरखौ माने गोजोर खालामनांगौनि थाखाय बा बेखौ जोङो बर'नि जे ट्रेडिशनेल दामनाय देनाय खननाय मोसानाय बे गासैखौबो जोङो माने हारि हिसाबै थांनानै थानायाव बेयो जोंनि हारिमुनि मोनसे बाहागो गुबै जोंनि हारिमुनि बे बैसागुआव बेरखाङो दा बेखायनो दिनै टेक्न'लजिनि मोनसे जुग जाबाय टेक्न'लजि बेस्ड मोनसे ससाइटि जाबाय दा बेखौ जोङो एरायनानैबो जों थांनो हाया दिनैनि समाव जोङो टेक्न'लजिजों खाब जानानै जोङो सानफ्रोमबो जिउ खुंनायाव माने सोलिनांगौ जायो नाथाय बिदि होननानै जोङो जोंनि गुबै सम्पदफोर जोंनि दामनाय देनाय ट्रेडिशनेल माखासे इन्सट्रुमेन्टफोर खाम जथा सेरजा सिफुं बेफोरखौ जोङो टेक्न'लजिजों खारफाजोबनानै बेफोरखौ बावलाङोबा बेयो जोंनि थाखाय हारिनि थाखाय गेदेर मोनसे खहा गोनां जागोन होननानै आं सानो बा जों सानो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बा क'क्राझार जिल्ला एबसुआबो बैसागुखौ बिथा खालामनानै बहाबा मास मोनसेनि बहाबा माने 15 दिननि 10 दिननि सप्तासेनि बेबायदि मोनसे हारिमुआरि मावबादा हाबाफारिफोरखौ खालामबोबाय थादों जायजों माने जोंनि माने गुबै हारिमु बेखौ लाखिनाय बा बेखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय बेयाव माखासे माने मावबादानि गेजेरजों माखासे एक्सपार्टफोरखौ लानानै फोरोंथाय होदों जेराव दामनाय देनायजों लोगोसे बे दामग्रा आगजुफोरखौ बानायनाय बे गासै बिथिंफोरखौ जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि जेनेरेसनफोरखौ फोरोंनांगौनि मोनसे नोजोरजों हारिमुआरि मावबादा जों खालामदों आरो बेजों माने गोबां माने रोङाखैबाबो एसे एनै थुलुंगा होनायनि बा माखासे इमप्रुभ जानायखौ जों नुनो मोनदों बेखायनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जोङो जोंनि जे रंजालि बैसागु बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गुबै आखुथाय बेखौ जोङो बयबो लाखियो जोंनि देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागु फोरबोखौ गासै 13था गामिजों जों ज' जानानै सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों आरो बे सानथामनि हाबाफारियाव गिबि सानाव जोङो गेलेनाय आयदा नैथि सानाव थुनलाइयारि आयदा आरो थामथि सानाव हारिमुआरि आयदाजों लोगोसे गेवलां सावरायमेलबो लाफानाय जादों बे हाबाफारियाव जोङो गिबि सानाव अर्थात 20 एप्रिल खालि फुंनि बेलायाव माखासे आयदाफोरखौ बेखेवनो थाखाय आरो जोंनि गेलेमु दोरोङारि जेनाखि गेलेनाय बे गेलेनाय गिला गेलेनायखौ बेखेवनो जोङो जोंनि बिटिआर हालामनि कुसुगाव समस्तिनि इएम मानव गेदेर उकिल मुसाहारि बिथांखौ जोङो खावलायहरदों आरो बिथाङा जोंनि खावलायनाय बादियै नुजाफैनानै दोरोङारि खेला गिला खेलाखौ बेखेवनानै होफैदों जोंनि खोला गंगिया रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनायनि थांखिया गोबां दङब्लाबो जोङो दासिम मावफुंजोबनो हायाखैब्लाबो
माखासे आयदाखौ जोङो एसे आवगायनाय बादि मोनदों एसे जोङो सांग्रांथि लाबोनो हानाय बादि मोनदों बिनि बेलायाव गिबियाव जोङो जेब्लानाखि गेलेनाय बे गेलेनाया मानसिफोरनि गोसोआवल' साननानै थायोमोन नाथाय दिन्थिनो खाबु मोनामोन बिनि थाखाय गेलेनायखौबो जों दिन्थिनो खाबु होनाय जादों बिनि अनगायै जों थुनलाइयारि आयदायाव गथ'साफोरनि जेनाखि आब्रुथिजों लोगोसे रोंगौथि बे रोंगौथिनि खाबुखौ जों होनाय जादों बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जेसेबांनाखि गथ'फोरनि सांग्रांथि बेखौ जोङो बे फोरबोनि गेजेरजों नुनोबो मोनदों आरो निस्सय बे फोरबोनि गेजेरजों बिथांमोना इयुननि थाखाय सांग्रां जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो आरो जोबथारनायाव दिनैनि हाबाफारियाव हारिमुवारि बादायलायनायनि गेजेरजों जे मानसिनि गोसोनि साननाय हनाया मेथाइनि गेजेरजोंबो बेरखाङो बेखौ दिनैनि हारिमु आयदानि गेजेरजों जोङो सांग्रांथि लाबोनो हादों बादि जोङो सानदों आरो जोङो इयुनाव बेबादिनो बायदि हारिमुवारि आयदा थुनलाइयारि आयदा गेलेनाय आयदा बेफोरनि अनगायैबो आरो गुबुन आयदाफोर लाबावनानै जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि खोला गंगिया रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंलांबाय थागोन बेखौ जोङो साननानै दङ आरो जोङो बेखौ मावफुंनो आखायावबो लादों बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मैनेजमेंट आरो हस्पिटालिटी मैनेजमेंटनि थाखायबो इंटरव्यू होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा